जोंनि ओनसोलाव बे भुमि हानि पाट्टा मोननाय माने हानि कागज पत्र मोननाय माने बेयाव स्थायी थांना थानो हानाय खारनानै थाहैनो जायगा गैला हाग्रा गैला बेनिखायनो खारनो नांनानै थामखौ खावलायदों जेरावहाय जों दा अन्तत आथिं दोननो बिथासेबाबो हा मोनबाय बेयाव जों हा अरथाबनानै रायजो जानांगौ टिकेजलि ओनसोलनि बालाबारियाव खाथि खाला थानाय जिखिनि फरेस्ट ओनसोल रायजो जानाय बर' रायजो राजाफोर दं बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जाबाय आसलते बे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट एक्ट मथे हा मोननाङामोन खिन्थु जोंहा भाग्यानो मोजां जे 2005 मायथाइयाव भारत सरकारा फरेस्ट एसटि आरो ट्रेडिशनेल फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट होननाय आयेन पास खालामनाय जाय आयेननि गेजेरजों 2005 मायथाइनि सिगाङाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हा मोनैनि बेब'स्थाखिनि खालामबाय आरो बे मथे लोगोसे आसामनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय निर्बाचननि सिगां सिगां रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन जे सरकार दायोबो बिथाङा आसामनि गासै जायफ्रा बैध नागरिक बिथांमोननो हानि पाट्टा होगोन हा मोनथायखौ होगोन होननानै आरो दिनै बिथाङा जिखिनि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै पालन खालामबाय मानोना दिनै ढेकियाजुलि ओनसोलनि सा ओनसोल गुदि फरेस्ट एलेकाबाबो बेहाय इतिमধ্যे हा गोबांनोनो होनाय जाबाय दिनै माखासे बिनि सिगाङावबो होखांबाय आरो किसु बाखि दङ बिथांमोननोबो होनाय जागोन जों आसा खालामदों बे ढेकियाजुलि ओनसोलनि सा बाहागोआव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हानि पाट्टा मोनगोन आरो हानि पाट्टा मोननाय माने जों स्थायी भाबै थांना थानो हानायनि मोन्थाय मोननाय खारन जों ट्राइबेल मानसिफ्रा आबादारि मानसि गोजा आरो आबाद मावनो थाखाय जों हा नांगौ बेनिखायनो जों ट्राइबेल मानसिया हा गैयाबा थांना थानो हाया दा जोंनो थांना थानायनि राहाखौ होबाय आरो जोंनो स्थायी भाबै जेबो गिनाङा जासे खारनांसिगोन नामा माबानांसिगोन बेबायदि मोनसे सन्देह खालामनाय बेबायदि अबस्थानिफ्राय जोंखौ बासायबाय बेनिखायनो जों आसाम सरकारनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ साबायखर दिनैनिखौ डिटेल्सआव बेसेबां दासिमहालागै मोनाखै खिन्थु जों जेसेबां आसा खालामदों दा जिखिनि होबाय बाखि गोबां दंबावो खिन्थु बिथांमोननोबो गासिबो होनाय जादों दिनै बेबायदि हा पाट्टा होबाथ' एभिकसन जानाय प्रश्नआनो फैया प्रसाराथ' जायो प्रसार खालामगासिनो थागोन एभिकसन जागोन हारिगोन होननानै खिन्थु बिनि गेजेराव हानि कागजखौ होगासिनो दं आरो हानि कागज होबाथ' एभिकसन खालामनाय प्रश्न फैया कारण बे मोनसे पार्मानेन्ट थांना थानो हानायनि मोनसे सार्टिफिकेट जायो बेखौ खालामनाय जागोन बे खालामबाय थागोन पर्यायक्रमै इतिमধ্যे सतिया समस्तियाव गोबां बाखि दंबावो हानि पाट्टा खिन्थु बिश्वनाथ समस्तिनि भितरथ' फ्राय जोब्बाय ओमफ्राय गहपुर साइडथिंबो होनाय जाबाय बेवहायबो सतिया समस्तिनि भितरावबो किसु एरियाखौ होनाय जाबाय किसु गोबां बाखि दंबावो खिन्थु बेखौबो होनाय जाबाय एक्सुवेलि प्रप'जसो होनना बुंदों बे खिन्थु दासिमहालागै बे पार्मानेन्ट बा स्थायी बिदि वाइल्ड लाइफ होननानै दासिमहालागै होनाय जायाखै जास्ट प्रप'जाल होदों जायाबो जानांगौ सरकारा खिन्थु रिकगनिसन होआखै दासिमहालागै बेनिखायनो जों आसा खालामदों जे जिखिनि एरियाखौ वाइल्ड लाइफ होननानै प्रप'ज खालामदों बेखिनि एरियायाव थानाय रायजो राजाफोरखौ हानि पाट्टा मोनगोन दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जे बेलस्रि बे ओनसोलनि जि 2006 मायथाइनि आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानाय जि फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्ट बेबायदि बर'फोरनि जि बेयाव हानि मोनथाय मोनैया गोलाव समनिफ्राय सोलिबाय थादोंमोन दा बेखौ आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव लोगोसेनो बे ओनसोलनि MLA अर्थात मिनिस्टार अशक सिंगाल सार बिथांमोननि जि गोख्रों नाजानाय आरो लोगोसेनो बिटिआर एकर्डजों जि दफा मथे फैफानाय फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिखिनि दफा बे दफाफ्रा दिनै एसे आरोबाव आवगायनानै दिनै फरेस्ट लेन्डनि हाखौ अर्थात फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्टनि आयेन बायदियै फरेस्ट लेन्डनि जा सेटेलमेन्ट होनाय इन्टाइटेलमेन्ट होनाय बे हाबाफारिया दिनै नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लायाव जादों आरो बे नैथि खेबनि हा राननाय हाबाफारियाव सेटेलमेन्ट होनाय हाबाफारियाव दिनै 632 न'खरनो बेखौ होनाय जाबाय दा बेयाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बिथांमोननि जि मावनाय सरकारनि जि उद्देश्य बेखौ जोङो बरायदों आरो बेयाव गोबांथार जिखि बर' हारिया गोलाव समनिफ्राय रायजो जानानै दङमोन आरो बे रायजो जानाया फैबाय थानाय गोलाव समाव गावनि जि हा बेखौ मोनथाय हिसाबै मोननानै गाव जि इन्टाइटेल मोनबाय बियो जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो बे रोखोमनि जायफ्रा आदा मोनबावनो दङ थाबावनाय बेखौ दिनैनि मेलनि गेजेरजों DCआ अर्थात सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फोरमायदों ADCआबो फोरमायदों
दान मोनसे बा मोननैनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामजोबनो हानाय परिबेकखौ जों बानायगोन। दा बेयाव आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजा ओनसोलनि मानसिफ्राबो गोख्रोङै बेयाव हेफाजाब होनांगोन। जिखिनि बिथांमोना मावनो लानाय बेखौ मोजां रोखोमै हेफाजाब होनानै बिनि इन्टाइटेलमेन्टखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो मोजां रोखोमै बे रोखोमनि आबहावाखौ गायसननाय परिबेकखौ बानायनो नांगोन। आं बेखिनिखौ बुंबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानफ्रोमबो बेखौनो आसाम सरकार, भारत सरकारनो इभेन भारतनि राष्ट्रपतिनो थांनाय गोलाव समाव फरेस्ट डुवेलार एक्टखौ बर'फोरनि सायावबो जोंनि जिखिनि हानि मोन्थाय बेखौ मोननांगौ होननानै दाबि खालामबोबाय थानाय जादोंमोन। आरो बियो हसा हसि जाफुंफैदों। बेनिखाय बरायबाय। गोजोन्थों।